मारे के जों ट्रेनिंग फुनुकनाय जे NCS बबाहाय के सनामनाय गाबोन बागै नरक बिनिफ्राय जों पाइथो जर नायतंदी बा NCS बबाहाय के रेजिस्टार खालायनाय ती बबाहाय के जोंहा जागाव आपडेट दक खालाय फटो रक जों आरो पोस्ट खालायनाय ती बबाहाय के डाउनलोड खालायनाय इनका मारे के जों सं आबो बागै जों ताम खायना कायसा कुरुमबो थांदि नरक इनका आंखाय आनि साफारि ब्राउजार थाका NCS नि जों सार्च खायनाय दो NCS पोर्टाल बा नेशनल career सार्भिस जों फायनाय आबनि यागलो हंगांखाय ओ जागाव रेजिस्ट्रेशन खायना रेजिस्ट्रेशन जों थानाय दो जागा लॉगिन ते साइन अप दंगो हंगांखाय ओ जागा लॉगिन थांदि लॉगिन थांया निनि ओ जागा मोबाइल नंबर नोंरो लॉगिन खायमानो इनखाय ताबुक जों पुलिस सिगां ताबुक नों रेजिस्टार खालायनानै हंगांखाय बेहाय खायनानै दि NCS रेजिस्ट्रेशन जों थानाय बा NCS रेजिस्ट्रेशन पोर्टाल जों थाबै मानो इनका जागा रेजिस्ट्रेशन जब सेकर जों थानाय थांका हंगांखाय ओ जागाव पैन कार्ड UN नंबर माने इसरम मोबाइल नंबर इनखाय जों ओ जागा मोबाइल नंबर जों ओ जागा मारनाय आंनि डेट अफ बर्थ दी आवानि यागलो हंगांखाय अरो निनि मान सिदी चेक खादी गाबा हायके निनि बुमुं सिदी इनके यरो आनि बुमुं नो फिल खाय पाइनाय इनके आनि अलरेडी सलामजाक दो जास्ट नंनो फोनो बि थांका गाबा हायके खादी इनके मेल फीमेल सिला खादी मेल डिस्ट्रिक्ट सिला खादी इनके चिनि इनके खवाय इनके पिन कोड रेडी इनके गार्जियन नेम सिदी ओ जागा इनके ओ जागा बुसुक निनि क्वालिफिकेशन ग्रेजुएट आनि रिखानि नि 12 पास रेडी इनके आमनि यागलो ओ जागा आनि BA ऑनर्स दंगो इनके आमनि यागलो हंगांखाय ओ जागा मेजर आर्ट्स एंड एडुकेशन रेडी इनके यूनिवर्सिटी इनके तामो त्रिपुरा यूनिवर्सिटी अमायके रेडी पास बुफ्रु खलाय इनके आं पास खलायका 2018 मान बुफ्रु मान इनके जुलाई इनके ओ जागा मीडियम स्कूल तामो निनी बेंगली नेम ऑफ कोर्स तामो फुल रेडी ईमेल ID रेडी ईमेल हंगांका आं ईमेल ID हायनो नंनो फुंना बागै गुबुन रेडी नाय इनके आबनि यागलो पासवर्ड 8 डिजिट इनका अमा हायके नों सिपाय दो सिपाय का हंगा जागा NCS ID सिला खादी इनके एम्प्लॉयज इनका जागा अनएम्प्लॉय सिदी ओ जागा स्किल नि ताम तंग इनका कंप्यूटर तो कंप्यूटर सिरिदी करे इनके जावा फान सिमानो इनके जागा ओ जागा सिदी आर यू इंटरेस्ट इन इंटरनेशनल नो रेडी इनके ऑक्यूपेशन बिना नांगिया आबनि यागलो हंगा काय ओ जागा मक फिल खादी फिल खायै पाइमान यागलो हंगांखाय र सबमिट खादी अमा हायके इनके आनि अलरेडी खलायजाक दंगो दो इनके अब हायके खलाय पाइका हंगांखाय जों ताम खायना सावन दो जों ओ जागा लॉगिन जों क्लिक खायने लॉगिन क्लिक खायना जागा गाव जागा यूजर ID नों तामो निनि आबो सिदी गाव जागा पासवर्ड सिदी इनका ओ जागा कैप्चा कोड दिबे कनै ओ जागा लॉगिन खलाय पाइदि इनका आं फटाफट खलाय मनो लॉगिन खाय पाइनाय गम हायके जों टाइप खायै इनके साइन इन खायबाय हंगांखाय ओ जागाव नों जॉब रगुर तुगी मानो दो इनके निनि कार्ड
nongora update khainakai ko jaga thangai view update NCS profile thangi mano hingke nongni card no download khaina hingke aro NCS registration card o click khaidi click khaika hingke ko jaga ani photo rejakri ni bagai photo o jaga phaiya ko obo haike card norok download khai mano ta hingke norok buji kana bobo haike NCS registration khlai download khlainani.